हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोना सानदों जे नैबे गोसोम गोसोमा मा दिनै आं बिराद गोबावनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ बानायदों आरोना जास्ट नोंथांमोननो खोन्थानो थाखाय आङो मोनसे कम्पानि खुलिबाय आं कम्पानियावबो थांनो हायाखै दिनैहाय बिराद सान्दुं जादों ओमफ्राय मैयाबोथ' अखा हादों ओमफ्राय न'आवनो दिनैहाय बानायनोसै आंनि कम्पानियावथ' आं मोनसे गिदिर मेसिन दोनबोखादों ओमफ्राय आं न'आव सालायनो थाखाय फिसा मेसिनखौ दोनदों आरोना दिनैहाय आं ओरैहाय टुबखौ बानायो नोंथांमोननो खोन्थानोसै दा मस्लाखौ आं लगायग्रोनानै लाबाय नोंथांमोना फारि फारि नायलांदो दा नैबे मस्ला नैबे खाथि नैबेयो मेसिन आरोना दा आङो बानायसै नोंथांमोना साननो हागौ गिदिर मेसिनखौ मानो देखायाखै साननाङा आङो गाबोन सबनिया आंनि कम्पानियाव थांगोन बिनिफ्राय आङो गिदिर मेसिनखौबो देखायनाय जाय हायोब्ला देखायगोन आरोना ओमफ्राय बिराद साउन्ड जायो कम्पानियाव ओंखायनो आंनि कम्पानियाव ओमफ्राय माने मेसिननिफ्राय गाबलाबायो नालाय बेनिखायनो बियो बारा गाबा ओमफ्राय आङो न'आव बानायनो थाखाय बे मेसिनखौ दोनदों आरोना नोंथांमोना अलरेडि आं नोंथांमोननो पेकेटखौ फेसबुकफ्राव आपल'ड खालामबाय जानो हागौ आङो नायबानो जाबाय आंनि फेसबुक प्रफाइलखौ नोंथांमोना फल' खालामाखैबा फल' खालामनो हागोन आरोना दा आङो नै बेखौ डाइ होनो बे दा मेसिन बे डाइखौ बेयाव सोसिगोन बिनिफ्राय बेखौ मारिसिगोन दा आङो नैबेखौ मस्लाखौ बेयाव सोसिगोन आं मस्लाखौ बिनिया गोलाव खालामनानै सोनांगौ ओमफ्राय बै मेसिननिया बेबो मेसिनानो ओमफ्राय गिदिर मेसिननिया जाहैबाय मस्लाखौ बिदि खालामनाय नङा डाइरेक्टल' स' सोनानै हरनांगौ आरोना बिदिया ओरै गोलाव खालामनांगौ मानोना बे पाइपसो नालाय बेखौ ओरैजाय सोनांगौ आरोना बिराद टाइट जायो ओमफ्राय बेखौ ओरै खालामनानै नैबेखौ ओरै बानायनांगौ आरोना बेयो बेखौ बिदिहाय गबोसिगोन आरोना ओमफ्राय खाथिखौ नैथिंजायनिफ्राय सोनांगौ बे खाथिखौ नैथिंजायनिफ्राय सोनांगौ ओमफ्राय बेजों ओरै गबोगोन गबाय नोंथांमोना साननो हागौ बे मेसिना बेसेबां बे मेसिना जाहैबाय बिराद बुरजा लायो लानाया ओमफ्राय टटेलि आङो इनभेस्टमेन्ट खालामदों मस्लानि गुन्दै आरि लानानै गासैहाय मिनिमाम 5 लाखनि खाथियाव थाहैबाय मेसिना आंनिया गंनै ओमफ्राय नैबे फिसाजों गंथाम जाहैयो बिराद दाम लादों आरो गुन्दै मस्लानि टुबनि मस्लानि गुन्दैखौ लानानै आरो बेबायदि औवाखौ लानानै बिराद बुरजा थांदों जेरावहाय मिनिमाम 5 लाखनि गोजौसिमाव थांबाय आरोना आरो पेकेटनि दाम दंबावो पेकेटनियाथ' बास बुंनोनो नांला बिराद बुरजा लायो आरो नोंथांमोना साननो हागौ जे आंबो बायनानै कम्पानि खुलिनो बे माब्लाबाबो जानो हानाय नङा बिराद गोबां मानसिफोर थायो नोगोरनो कम्पानिनि मानसिफ्रानो नोगोर थगायो आरो बिखौ बानायनायावबो आरो जायखिजाया मस्लाफोरनि नांगौ हिसाबावबो नोगोर थगायो आरोना बेखायनो गोसो जानानै बानायलाबायनाङा आंबो लस जाबाय मानोना आंनावबो नोगोरनो लन दङ लन लानाय आरोना बेखौ सुख'नो हानाया बिराद गोब्राब जानानै दंगासिनो बेनिखायनो आरो माखासे आं मार्केटावबो हरखांबाय टुबखौ आरोना बानायगासिनो आङो कम्पानियाव थाङाखै आंनि कम्पानियाव गिदिराव आं दा न'आवनो बानायनो थाखाय नैबे मेसिन फिसाखौ दोननाय जादों आरोना सम थांनो हास्लाबबाय थायाना आं माखासे खामलाफोर होदों बे खामलाफ्रानो आंनिया मावो ओमफ्राय बेलासियाव आबामोन थाङो आरोना बेयाव आबामोना दाख्लै बानायनाया बेयाव फोरानदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे माखासे बेयाव गासैबां माबा दङ 6000निबो बाराथा दङ आरोना बेयाव आरो माखासे नै बेफोरो गुन्दै गोजा बियो मस्ला गुन्दै आरो बेयावबो फोरानदोंमोन माखासे आरो केपासिटि दंबावो माखासे खाथि सानो आरोबाव जेरैहाय कम्पानि सिङाव खाथि सानो माबायदि आंनि कम्पानि सिङाव दा आरोबाव बेयावबो माबायदि सानो बिदिनो सानबावो आरोना न'आवबो
कम्पानि सिङाव माबायदि खाथि सानो बेयावबो न'आवबो बेबायदि खाथि साननांगौ ओरैजाय खाथि साननाय सोलिगासिनो मानो होनबा खाथिखौ साननानै मावोब्ला बिराद मोजां जायो खाथिखौ सानखायो आरोना बिनिखायनो ओरै फारसेबो नोगोर गुन्दै आरि दंखायो गासिबो आं बेखौ कम्पानियाव लांस्लाबजोबनो हायाखै आरो लांगोन गासिबो लांजोबगोन आरोना बेयाव गारि खोबनानै दोनदों आबां जाबां आरामसे नैबेयाव आरोबाव फोरानदों नैबेयाव मस्लाबाव बेखौ ओरैनो जास्ट फोराननानै दोनबाय दा ओरैजाय नालेबा धुप फोराननायखौ सानगासिनो आरोना नै आरामसे सानगासिनो आरो नायदों रानगोन ना रानाखै बेयावबो नै ओरै बैनि दा ओंख्रि गैयिनि मैथा खादों आरोना मैथा बारियाव नैयाव मैथा फोदों नै ओमफ्राय ओरैजाय एसे फान्थाव गायनानै दोनदों दैज्लाङाव जानो थाखाय ओरैजाय नै नालेबार फान्थाव खागासिनो दा आङो थालिर मैखुन लायनो नागिरदों आरोना थांनोसै ओमफ्राय ओरैजाय नैयाव एसेबाव फानलु मा एसेथो बायनानै जाबाय थानो फानलु गायलायबाय आरो ओरैजाय नैयाव गोखा मा होनो खायला आरो नै ओरै जोगोनार ओरै गय फुलि गायनाय हिन्जावजों फैबाय आरोना नै खिथु नुनो आंनि ओमफ्राय देलायनायाबो साइज गैया नायलाय ओरैजाय नायलाय दा लामाथिंसो फैलायबाय आरोना बारिजों फैयासै ओरैजाय ओरै थब्लं बारस' बोजायोमोन आरो नङाबा नैबेजोंबो बारस' होजायोमोन नैबेयाव सुइस गेट मावग्राफ्रा बेयाव जिरायोमोन आरोना मा होनदों लेवार दंगोन हाबलांनोसै दा जागासिनो दा हाग्रा बारिजों थांबाय नै बिथाङा नोगोद लेवार दं आरोना खांखिलर नागिरथाय खांखिलर ओइ खांखिलर बिफां गोजा आरोना गासिबो ओरै ओमफ्राय थालिर मैखुना थालिर बिलाइखौ एसे दाननांगौ नै खांखिलरानो गैला माथो थाइसे थायाखै बांगालफ्रा जाबा जानानै थायो रोङि खालामलांबाय खोमा दा जानोसै दिंखिया होलायनानै बिराद गोथाव जागोन आरोना बरियानो खांखिलर गैलालै थ' लादो थांसै आयौ मोलोंलो नुदों मानसिखौ मोखां सुगोना सुवाखै मोखां सुवाखै मा होनदों सुवाखैलै ओइ खांखिलरा थाइसे आंनो नुहुराखै नै केमेरायावबो नुवाखै खांखिलरानो गैला थांसै एबार ओरैजाय बारिजों बारस'लांसै मा होनदों फै थांसै सोर होनो लांदांखासो थाब सहैसिगोन जोंना नै खान्थाला थाइसे ओइ गोजौआव थाइनै थाइथाम ओइनो थाइब्रै थाइबासो थाइदों एबार जानो आरामसे रासिगोन खान्थाला मा होनदों थाइसेल'खौलाय मा